What happened? What happened? Don't kick. He's trying to kick you from behind. Stand up, I'll kick you from there. Okay, let's go. Rito. Hey, Betty, get on. Don't like this. Don't do funny things like that. What is this phone? Seven Sister. Better jumpai, better mencari bodoh ke? Senang ke? Nunggu fini bang ni video. Foto lah, nang boleh. Where? Nơi waterfall này nè barai jeper. Bersih bagus jalan lagi dong. Ira tahu ni mobil sih siapa tan dulu. Nih, ani mobil sih siapa anda? Wow. कितना क्लियर दिख रहा है क्लियर हो रहा है अभी नै रायजोफोरा नायदो आंनि मबाइलाबो क्लियर नुयोथ' बिराद Rito मोखांखौ नुवाखै दे नाय एव नाय दा इमान माबाबाय थाथ' हर आंबो नोंबो थां भिडिअबो जाबाय दं एक्सना केमेरा दे आइ सासे नुवाखै दे लासै थाबाय लासै मेंगानाय बायदि बिस्ल' नोंसोर बेयाव थांनाय माहा बेयाव गाना फैबाय रितुआलाय जौआ
बे मोनसे हमथायखौ बाय गिनाय नांदों आंहा गोग्लैखो जानो नोंसो गारबाय हागोन हाला लासै लासै जाबाय नों हाया आंखौ बावनो हागोन ना हागोन थेवबो आंनि नाङा होमबा